दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालि जालांनाय जेनाखि बिटिआर गोजोन गोरोबथा बे बिटिआर गोजोन गोरोबथानिनो माखासे दफाफोर जि दफाफोरा दिनै मावफुंनो थाखाय आद्रा जानानै दङ बै दफाफोरखौ मावफुंनांगौनि थाखाय जोङो फिन भारत सरकार आरो आसाम सरकारखौ जोङो गोसोखांफिनना होनायनि जेनाखि मोनसे सोमावसारनायनि जेनाखि हाबाफारि बे हाबाफारिखौ जोङो दिनै लानाय जादों। बे हाबाफारिखौ गुबुन गुबुन जिल्लायाव लानाय बायदि दिनै चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो बे काजलगावआव दिनै बे हाबाफारिखौ लादों। बे हाबाफारिनि गेजेरजोंनो जोङो बेखौ फोरमायनो लुबैदों जे भारत सरकार आसाम सरकार लोगोसे सोमावसारारि आफादफोर जेरै एबसु एनडिएफबि मोनब्रै गट आरो इउबिपिअ बिथां भारत सरकार आरो आसाम सरकारा बे माने आफादफोरजों जेनाखि मोनसे सावरायलायनायनि गेजेरजों जेनाखि गोजोन गोरोबथा जोंनि गेजेराव जादोंमोन। जे गोजोन गोरोबथानि दफाफोरखौ भारत सरकार आसाम सरकारा मावफुंनो थाखाय जोंनो खोथा होदोंमोन। नाथाय मावफुंनो थाखाय खोथा होदोंमोनब्लाबो बे बोसोर बाखिनियाव माखासे दफाफोरखौ बिथांमोना नंगौ मावफुंनानै होबाय। नाथाय माखासे मेजर दफाफोर बै दफाफोरखौ मावफुंनो थाखाय दिनै आद्रा जानानै थानायखौ जोङो नुदों। जे दफाफोरखौ मावफुंनांगौनि थाखाय जोङो थांनाय समाव सावरायनायनि गेजेरजों गोबां दान्थे बिदान्थे खालामबोनाय जाबाय। मालाबा जोङो प्रेस मिडियानि गेजेरजों भारत सरकारखौ जोङो सोमावसारनायनि खोथाखौबो जोङो बुंबोबाय थानाय जादोंमोन आरो मालाबा सावरायनायनि गेजेरजोंबो जोङो फोरमायदोंमोन आरो हम सेक्रेटारि मानगोनां बिथांनोबो फेस टु फेस थांनाय जोबथा जेनाखि जोंनि सावरायनाय बेवहायबो गोरोबथा मावफुंनांगौनि थाखाय जुदि मावफुंथाराब्ला जोङो सोमावसारफिननो थाखाय जोङो थागथियारि बे खोथाखौ जोङो फोरमायबोनाय जादोंमोन। बिथांमोना गमामायैनो नैबे समाव भारत सरकार आरो आसाम सरकारा जोंनो गासै दफाफोरखौ मावफुंनानै होजोबाखै। बिनिनो 125 जेनाखि सांबिधानिक जेनाखि मोनसे सोदांनाय जे सोदांनायनि गेजेरजों 280 आर्टिकेल आरो बे आर्टिकेलनि गेजेरजों काउन्सिलफोराव मोनसे डाइरेक्ट फान्डिं फैनायनि बाथ्रा आरो टाउन कमिटि आरो लोगोसे माने भिसिडिसि बेखौ आयेनारि मर्यादा होनायनि बाथ्रा आरो काउन्सिलफोराव डाइरेक्ट फान्डिं हरनायनि बाथ्रा बेफोरखौ खालामनायनि बेबस्था खालामनांगौमोन आरो बिटिआर गोजोन गोरोबथाखौ मोनसे आयेनारि मर्यादा होनायनि बाथ्रा बेखौ खालामनांगौमोन आरो जेनाखि समस्तिखौ दिनै 60टा खालामनाय गासै एरियाफोरखौ गामिखौ दाजाबजोबनानै बेखौ खालामनायनि बाथ्रा दङमोन। बे दिनै भारत सरकार आरो आसाम सरकारा बेखौ खालामनो होननानै दिनै खालामफुङाखै। बिनि थाखायनो जोङो दिनै भारत सरकारखौ जोङो खावलायदों जे 125 जेनाखि आमेन्डमेन्ट बेखौनो बे विन्टार सेसन पार्लामेन्ट सेसनाव जेन लाबोयो आरो लाबोनायनि गेजेरजों बेखौ मावफुङो आरो बेनि थाखायनो भारत सरकारखौ नारसिननो आसाम सरकारखौ नारसिननो जोङो बे हाबाफारिखौ लानाय जादों। आरो नैथियाव कार्बि आंलंनि बर'फोर बा दिमा हासावनि बर'फोर बिथांमोननो हाजोआरि एसटि होनायनि जे बेबस्था दफा दङमोन बेखौ बिथांमोना दाबो होफुङाखै। बेखौ जोङो मोनफुंनो जोङो लुबैदों। बेखौ भारत सरकारा गोरोबथायाव थानाय कमिटमेन्ट बायदि बिथांमोना मावफुंनांगौ आरो एफआरए थानाय बायदि जेनाखि जोंनि हा पाट्टा मोनजोबनायनि खामानि आसाम सरकार बिथांमोना मावनांगौ आरो दिनैनि काउन्सिल सरकार बिथांमोनाबो मावनांगौ। थांनाय सरकारा बा आसाम सरकार थांनाय काउन्सिल सरकारा माखासे हा पाट्टा होबाय बिनि थाखाय जोङो बिथांमोननो साबायखर बावदों आरो दिनैनि आसाम सरकारा दिनैनि काउन्सिल सरकार बिथांमोनखौबो आद्रा थाबावनाय जेनाखि एफआरएनि गेजेरजों हा पाट्टा मोननांगौनि खामानि बेखौ जेन बिथांमोना मावो जोङो दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों जोङो बिथांमोननि खाथियाव जोङो दाबि दैखांदों। लोगोसे बर' कसारि वेलफेयार काउन्सिल बेखौ फुल प्लेसेड माने कसारि काउन्सिल खालामनांगौनि थाखाय आसाम सरकारनियाव मोनसे गिदिरथार दायित्व दङमोन। दिनै बिथांमोननि भिलेज नटिफिकेसन होनाय बे आद्रा जानानै दङ। दासिमबो जोङो बुंबाय थादों जे गवालपारा आरो साउथ कामरुप जे ओनसोला राभा हासं ओनसोलाव दङ 312टा गामि बेखौ बर' कसारि वेलफेयार काउन्सिलाव नटिफाइड खालामनांगौ गामि हिसाबै। लोगोसे गासै नटिफाइड गामिफोरखौ लानानै मोनसे कनस्टिटिउएन्सि बानायनाय कनस्टिटिउएन्सि बानायखांनानै बेवहाय मोनसे इलेक्सन कन्डाक्ट खालामनाय फुल प्लेसेड मोनसे गभर्नमेन्ट लाबोनाय बे खामानिखौ आसाम सरकारा बे बोसोर बाखिनियाव दिनै मावगोन गाबोन मावगोन बिथांमोना मावाखिसै। बिनि थाखाय आसाम सरकारखौ जोङो नारसिननो थाखाय बे हाबाफारिखौ लानाय जादों। लोगोसेयै जे जोंनि 6.3 दफानि गेजेरजों जेनाखि स्कुल कलेज प्रभिन्सियेलाइज खालामनाय थांनाय समाव आसाम सरकार आरो थांनाय समनि जेनाखि काउन्सिल गभर्नमेन्टआ 10 कलेजखौ प्रभिन्सियेलाइज खालामबाय नाथाय गोबां कलेज आरो गोबां स्कुल आद्रा थालांबावबाय जेखौ आसाम सरकारा मावनो थाखाय मोनसे कमिटिबो दादोंमोन जेखौ आसाम सरकारा मावफुंनो थाखाय बिटिसिनिफ्राय मोनसे रिपर्ट आरो बिटिसिनिफ्राय मोनसे डेटाबो माने अलरेडि माने साबमिट लाबायमोन। जों साहित्य सभा बर' थुनलाइ आफाद आरो जों माने जथेस्थ' बिनि थाखाय जोङो मावफुंनो थाखाय जोङो कपारेट खालामदोंमोन।
नाथाय आसाम सरकारा मावफुङाखै बेनि थाखाय आद्रा थाबावनाय 6.3 नि जिखिनि खामानि मावनो गोनां बेखौ आसाम सरकार आरो काउन्सिल गभर्नमेन्टआ फैबाय थानाय समाव जेन मावफुङो बेखौ जोङो दाबि दैखांदों लोगोसे साफ्रोमबो एनडिएफबि बिथांमोना केसनिफ्राय उदां जानांगौ आरो जोबथेसालिनिफ्राय बिथांमोना उदां जानांगौ बे दाबिखौबो जोङो दिनै लाखिदों लोगोसे जेनाखि कालचारेल कमप्लेक्स बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङै दतमायाव गायसननायनि बाथ्रा जे माने अनुष्ठाननि गेजेरजों जोंनि राव थुनलाइ हारिमु जे माने बिभिन्न जायगायाव थाया मानो आसाम बा आसामनि जायगायाव थानाय बर'फोर बा भारतनि बाहेरायाव थानाय बर'फोरनि माने राव थुनलाइ हारिमु जौगानायनि थाखाय प्रमोशननि थाखाय सेफगार्डनि थाखाय खामानि मावनांगौनि थाखाय जेनाखि मोनसे कालचारेल कमप्लेक्स लुफुंनानै होनायनि बाथ्रा दंमोन बेखौबो मावफुङाखै बिनि थाखायनो जोङो दिनै बेखौबो दाबि हिसाबै जोङो भारत सरकारनि खाथियाव जोङो नारसिनदों आरो बिटिआर गोरोबथायाव 1500 crore पेकेज हरनायनि गेजेरजों जोंनि एनआईटी गायसननाय सेन्ट्रेल इउनिभारसिटि गायसननाय बिभिन्न अनुष्ठान प्रतिष्ठान गायसननायनि थाखाय भारत सरकारा मावफुंनांगौनि खामानि दङमोन खोथा होनाय बायदि बिथांमोना मावफुङाखै बेनि थाखायनो जोङो भारत सरकारनिसिम जोङो दाबि दैखांहरफिनदों लोगोसेयै जे जोंनि बर' इयुथ्सफोरखौ माने पारामिलिटारि डिफेन्स आर्मि आरो आसाम पुलिसाव जर'खायै बेवहाय रिक्रुटमेन्ट होनानै डिफेन्स पारामिलिटारि आसाम पुलिसाव सोसननायनि बेबस्था दङमोन बेखौ आसाम सरकार बा भारत सरकारखौ जोङो मावफुंनाय नुवाखै दा बेखायनो गोरोबथा मावफुंनांगौनि थाखाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा फिनै जोङो भारत सरकार आसाम सरकारखौ गोसोखांफिननो होनो थाखाय दिनैनि बे हाबाफारिखौ जोङो लाफुंनाय जादों बेखौ जोङो रोखा खालामनानै होदों दिनैनि बे आन्दलना सोरनिबा हेंथा सोरनिबा सरकारनि हेंथा सोरनिबा दोलोनि हेंथा सोरनिबा हारिनि हेंथा लानाय बियो आन्दलन नङा खालिबोल' बियो जोंनि गोरोबथायाव थानाय आद्रा थानाय दफाखौ मावफुंनांगौनि थाखाय भारत सरकारखौ नारसिननाय बियो मोनसे सोमावसारनायनि हाबाफारि मानगोनां नोंथांमोन गोजोन्थों।